बर'फोरनि गेजेराव थानाय ससियेल मिडिया आरो पर्टेल निउसनि गेजेरजों आंनिफ्राय माखासे बुंनो गोनां बाथ्राफोरखौ आं दिनै बुंबावनो सानदों। बेनो जाबाय, साननैसोनि सिगां एनडिएफबिनि सानैसो सोद्रोमा बिथांमोना थांनाय 11 थारिखआव जि मोनसे क'अर्डिनेसन कमिटिखौ दानाय जादोंमोन आंनि दैदेननायाव, आरो गासैबो बे क'अर्डिनेसन कमिटि दानायाव एनडिएफबिनि मोनब्रै एनडिएफबिया ज' जानानै दानाय जादों। बेखौ लानानै बिथांमोना बे दानायनि सिङाव राजखान्थियारि कन्सपिरेसि दं होननानै बिथांमोना बुंनो सानदों। बेयो टटेलि नन पलिटिकेल आरो बेखौ दानायनि गाहाय उद्देश्यआनो जादों जे 2020 सनाव बर'फोरनि थाखाय जारिमिनारि मोनसे जि सुक्ति जालांबाय, बे सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखायसो बे मोनसे क'अर्डिनेसनखौ गोनांथि जादोंमोन। जों मिथियो, बे सुक्तियाव एनडिएफबि फोरनि थाखाय जेबो गैया। 9 नाम्बार क्लजाव जि माखासे बाथ्रा लिरदों, बे क्लजेसखौ इमप्लिमेन्ट खालामनोब्ला जों दिनै सिन्था खालामदों जे बेखौ जों दिनै मोनफुंनो थाखाय जोङो आरोबाव गोदानै मोनसे संग्राम बा सोमावसारनोसो गोनां जानो हागौ इमप्लिमेन्टेसननि थाखाय। मानोना बे क्लजेसआव एनडिएफबिफ्रा जि मोननांगौ, बे मोननांगौ बाथ्राफोरा स्पस्त भाबै आरो दिनै रोखायै लिरनाय गैया। बेफोरखौ जोङो दिनै इमप्लिमेन्टेसन खालामनो थाखायनो जोङो ज' जानांगोन, जों ज' जानो हाथारनांगोन आरो जों मोननांगौखौ जों बिख'ना लानो हानांगोन। बेबायदि मोनसे गिदिर थांखि लानानैसो जोङो Coordination Committee for BTR Implementation Committee of Ex NDFB होननानै जों दाफुंनानै लायो। बेवहाय जोङो गबिन्द आरो एनडिएफबि आफादनि जायफोर केन्डिडेट, बिथांमोनखौ बाद होनानै बे मोनसे क'अर्डिनेसनाव जों ज' जानो हादों। आरो बे जोंनि थाखाय मोनसे मोजां जेरै सिमटम। जों बेखौ लानानै जोङो मोननो गोनां बे अधिकारखौ जोङो दिनै मोनफुंनो हागोन होननानै जोङो मिजिंथिदों। बे क'अर्डिनेसन दानायखौ मिथिनानै दिनै बिथांमोना गोजांस्रिवदों, साख्थि गदों। मानो होननानै बुङोब्ला बे आफादखौ दिनै धीरेन्द्र बर', आगुनि एनडिएफबिनि आफादगिरि धीरेन्द्र बर'आ दैदेनदों। जाय धीरेन्द्र बर'खौ दिनै प्रमद बर' बिथांनि निर्देशाव गबिन्दनो, सानजारांनो, रुजुग्रामोननो बिथांमोना दिनै आंखौ एक्सपेल खालामदों। आरो दिनै बिथांमोना बेवहाय मोनसे एक्सपेल खालामजानाय लिडारा दैदेनदों, बेखौ बेवहाय राजखान्थियारि मोनसे नोजोर दं, बेखौ दिनै बारे बारे बुंनो सानदों। आंथ' दिनै सानदों, एक्सपेल खालामखांनायनि उनाव बे एक्सपेल सोदोबा दिनै गबिन्द बसुमतारी बिथांनि जों लिड खालामजानाय एनडिएफबि आरो फर्मार आबसुनि आफादगिरि प्रमद बर'आ बेखौ साल खालामदों। आरो बे एक्सपेल खालामनायनि उनाव एक्सपेल खालामजाग्रा सासे दैदेनगिरिया दिनै भारत सरकारजों आसाम सरकार आरो जि मोनसे एमअएस जाबाय, बे एमअएसआव सहि होनो मोननाय बाथ्राया बियो मोनसे धीरेन्द्र बर'आ। देरहानाय बेखौ दिनै फोरमायदों। दा बेबायदि मोनसे कोअर्डिनेसन कमिटिखौ आं दैदेननायनि थाखायनो दिनै बिथांमोना गोजांस्रिउदों। आंथ' रावखौबो बादा होआखै। एनडिएफबिया दिनै डिसबेन्ड जाबाय। मार्चनि 9 थारिखआव एनडिएफबि होननाय जेबो गैला। बेनि थाखाय बिथांमोना दैमु होननाय मोनसे ससाइटि बा अर्गेनाइजेसन बा फाउन्डेसन बिथांमोना खालामदों होननानै बुंदों। वेल एन्ड गुड, बेजों नोंथांमोना मा खालामो खालामबाय था। बेखौ जों रावबो बादा होआखै, आंबो बादा होआखै, बेखौ आं सोंखारियाखैमोन। दिनै आङो मोनसे कोअर्डिनेसननि गेजेरजों एमअएसआव थानाय एनडिएफबिनि जि क्लजेस, बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो थांनायाव दिनै बिथांमोना बेवहाय मानो बाजादों? मानो बाजानो गोनां जाखो? बिथांमोना मानो बाधा होनो गोनां जाखो? आं बुंदों, एमअएसखौ जों मोनबाय, थिगानो, बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनाया सरकारनि खामानि। सरकारा बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामथारनांगोन आरो इमप्लिमेन्टेसन खालामनोब्ला जों आवगायबोनांगोन। बेबायदि हिसाबै जोङो दाखालि बावै 2 थारिख जुनाव आसामनि मन्त्रि, चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वालखौ प्रथमबारनि थाखाय लोगो हमो। बे सावरायनायाव आसामनिनो मन्त्रि, डाब्लिउपिटिनि मिनिस्टार चन्दन ब्रह्मआबो जोंजों लोगोसे दङमोन। आरो बे सावरायनायाव बे एकर्डजों सोमोन्दो थानाय इमप्लिमेन्टेसननि चेयारमेन आइजिपि हिरेन नाथाबो दङमोन। आरोबाव Commissioner and Secretary, Home and Political डिपार्टमेन्टनि MS मणिबानानाबो दिनै बिथाङाबो दंमोन। चिफ मिनिस्टारनि बिथोनाव बेफोर एमअएसखौ मावफुंनायनि जिथुनाखि दायथ', बे दायथ'खौ दिनै डाब्लिउपिटि मिनिस्टार मानिजाथ' चन्दन ब्रह्मनि आखायाव बेखौ गथायनानै होयो। आरो बेयो दिनै गभर्नमेन्टआनो बेखौ डिसिसन लानानै मावफुंनायनि गासैबो बिबानखौ दिनै मिनिस्टार चन्दन ब्रह्म बिथाङानो दिनै मावगासिनो दङ। बेबायदि मोनसे जानायनि उनाव आरोबाव दाखालि 9 थारिख जुनाव फल'आप एक्सन हिसाबै जों आरोबाव मिटिं मोनसे खालामो। बे मिटिंखौ सासे केबिनेट मिनिस्टार चन्दन ब्रह्मआ दैदेनदोंमोन आरो बेवहाय आइजिपि बिथां हिरेन नाथ आरो सेक्रेटारि एन्ड कमिसनार एमएस मणिबनानाबो दंफाबावोमोन। आरो गभर्नमेन्टआ मोनसे कमिटि दानानै एनडिएफबिनि जि क्लजेस बा केस उथायनाय बाथ्राफोरखौ लानानै एमएस मणिबनाननो दिनै सम्पुर्न दायथ'खौ होनानै दोनो कमिटिया। आरो बे कमिटिया दिनै बेसेबां केसेसफोर दं एनडिएफबिनि, बेजों लोगोसे दिनै सिभिलियानफोरनि बेफोर केसखौ बुथुमनायनि दायथ' आरो नायनायनि दायथ'खौ दिनै बिथां कमिसनारानो दिनै दायथ'खौ लानानै दोनबाय। आरो इयुनाव थाबैनो मोनसे केबिनेटनि गेजेरजों अनुमदन लानानै पिपि एपइन्ट खालामनायनि बाथ्राखौ दिनै बुंदों। बेनिखायनो बे पिपिआ जेब्ला एपइन्टमेन्ट जागोन, अब्लानो केसेसफ्रा फारियै उइद्र' खालामनाय बा नायबिजिरनायनि खामानिया सोलिबाय थासिगोन। दा बेवहाय रायलायनायाव माखासे थांखि जाबावदों। जोंनि बेसेबां केसफोर दङ। दा बर्थमान जि केसफोरखौ जोङो दिहुननो हादों, बेखौ साबमिट खालामनो होदों। एनडिबिनि एडिसनेल लिस्टफोरखौ साबमिट खालामना दिनै जोंखौ थागिदा होदों। जों बेफोर खामानिखौ जों दिनै मावबाय थादों। बे जानाया दिनै बे क्लजेसखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि जिथुनाखि खामानि, बेयो अलरेडि स्टार्ट जाबाय। दा बेवहाय जों मोनसे बाथ्राखौ नोजोर होनो हादों। 9 थारिखआव, 9 थारिख जुनाव एनडिपिआ खेबसे सावरायबावदों, माने आसाम गभर्नमेन्टनि अफिसियेलफोरजों। जों जेब्ला आसाम सरकारजों सावरायबाय थादों, बेखिनि समाव प्रमद बर', गबिन्द बसुमतारी आरो दिपेन बर' बिथांमोनाबो आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वालजों दाखालि बावै 9 थारिखआव, 9 थारिख जुनाव बिथांमोना सावरायदों। बेनि सिगांनो जों एनडिपिआ आसामनि चिफ मिनिस्टारखौ लोगो हमखांबाय। 9 थारिखआवबो जोङो, 9 थारिख जुनावबो जों रायलायदों। रायलायनाया दिनै जाबाय थादों। दा प्रमद बर'आ जेराव दिनै आसाम सरकारा दायथ' लाखाबाय, एनडिपिनि क्लजेसफोरखौ जाफुंहोनायनि दायथ' मोनसे लाखाबाय, बिथांमोना फैनानै बे मोनसे प्रसेसखौ, आंथ' सानदों बिथांमोना बे प्रसेसखौ आरोबाव डिलिउट खालामनो, बेखौ जेंना लाबोनोसो दिनै बिथांमोना आरोबाव दिनै बिथांमोना आवगायबावदों। जि मोनसे सान्ति सुक्ति भारत सरकारजों जादोंमोन, एनडिपिजों जाबाय थादों, एनडिपिजों सावरायबाय थादोंमोन, सावरायनाया जोब्बायमोन। बिराद मोजां मोनसे बर'फ्रा एमअएस मोननो गोनांमोन। बेखिनि समाव दिनै प्रमद बर'आ दिल्लीयाव आइबिफोरखौ लोगो हमखुमानानै जि मोनसे दिनै बर' हारिखौनो थगायबाय, थगायहोबाय आरो दिनै थगायजाबाय। आइबिनि जेयाव बिथाङा नांनानै थाहैबाय। बर'फोरनि मोननो गोनां जि मोनसे मोजां जि मोनसे एमअएस, बेफोर दिनै प्रमद बर'नि थाखायनो, गबिन्द बसुमतारीनि थाखायनो दिनै फेलें जानो गोनां जादों। आरो दिनै बर'नि इसुखौ फाननानै फैनायनि उनाव जि मोनसे एनडिपिजों क्लजेसफोरखौ मावफुंनायनि जि खामानि, बेखौ दिनै प्रमद बर' बिथाङा एन्टारफेयार खालामाबा मोजां जागौमोन। एन्टारफेयार खालामनाय मिन्स जोंनि जि मोनसे सावरायनानै आवगायबाय थानाय, बे आवगायनायखौ दिनै प्रमद बर'आ आरोबाव नस्थ' खालामनो नागिरबावदों। जों बेखौ दिनै जों नुनो मोनदों आरो बेखौ दिनै रायजो राजाफोरखौ कनफिउस खालामदों। बिथांमोना क्लेम खालामदों, जोंसो दिनै डिमान्ड खालामदों, इउपिपिएलआसो खालामदों होननानै बिथांमोना बे बाथ्राखौ दिनै फोरमान खालामनानै मोनसे क्रेडिट लानो नागिरबावनाय बाथ्राया दिनै स्पस्त ओंखारदों। बेनिखायनो आं बुंदों, बेबायदि मोनसे इमप्लिमेन्टेसन जाबाय थानाय समाव बिथांमोना गोदानै बिदि इन्टारफेयार खालामनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। बर'फोरखौ, आफादफोरखौ खौसे जानानै थानो हो आरो बे खौसे गोहोनि गेजेरजोंसो जोङो जोंनि एमअएसखौ मावफुंनो हागोन। एकर्ड इमप्लिमेन्टेसन, एनडिपिनि क्लजेसफोरखौ जाफुंहोनो थाखाय जि मोनसे कोअर्डिनेसनखौ जों दानानै लानो हाबाय, बेयो जोंनि थाखाय देरहासार। बेवहाय जिहेथु गासैबो एनडिपि ग्रुपआ दिनै दं थाफैजोब्बाय बा बिनि थाखाय दिनै मावनो जानजि खाफ्राबाय, बेखौ लानानै दिनै बिथांमोना संखिदों। बायदिसिना खोथा लाबोनानै बिथांमोना दिनै बेखौ बेबायदि आवगायनायखौ दिनै फेलें खालामनो नागिरदों। मोनसे समाव एनडिपिनि प्रेसिडेन्ट आंखौ एक्सपेल खालामदोंमोन। जेब्ला आफादा गावो, बेखिनि समाव सुनिल ब्रह्मआ गबिन्द फ्रेक्सनजों थाबोबाय। दा बिथांमोनाबो दिनै बे मोनसे इनिसियेटिभआव ज' जाफैदों। उल्थायै दिनै सुनिल ब्रह्मखौ एनडिपिनि प्रेसिडेन्ट धीरेन बर'खौ एक्सपेल खालामनायाव सुनिल ब्रह्मआनो गोबां रल लादोंमोन होननानै बिथाङा दिनै फोरमायनानै रायजोफोरनि सिगाङाव मोनसे मेसेज, गाज्रि मेसेज दिनै हरनो नागिरनाया दिनै रोखा जादों। सुनिल ब्रह्मखौ आं मिथियो, बिथाङा सासे इन'सेन्ट मावग्रा मानसि। बिथाङा थोनब्ला खामानिखौ मोजाङैनो मावो। जिहेथु बिथाङा खुगा गोनां, रावा गोग्गोम, बिनिखायनो दिनै सानजारां बिथाङा सुनिल ब्रह्मखौ मोजाङैनो इउस खालामदों। आंखौ होखारनाय जि कनस्पिरेसि, बेखौ सुनिल ब्रह्म खालामाखै, बेखौ खालामदों दिनै सानजारां, सानजाराङासो खालामदों। जुननि 5 आरो 6 तारिखआव एनडिपिनि मोनसे जेनेरेल एसेम्ब्लि जादोंमोन। 4 तारिखनि हराव सन्जय स्वर्गियारि, दानि आथिखालनि हरिसिंगा कनस्टिटिउन्सिनि केन्डिडेट सन्जय स्वर्गियारिनि न'आवनो आंखौ होखारनायनि जि पलिसि प्लान, बेखौ बेनो खालामदोंमोन। बिथाङा सासे कनस्पिरेटर, बेखौ आं दिनै हमनो हादों, आं दिनै मिथिदों। आसलते दिनै बिथाङा जेराव थायो, बै संगठना माब्लाबा मोजां जानो हाया। बै संगठननि गेजेराव गोबां बिथाङा खेलिमेलि सृष्टि खालामदोंमोन। आफादनि गेजेराव गोबां जेंना नुजाथिफैदोंमोन। बिथाङा दिनै कार्बि आंलंनि मानसि। कार्बि आंलंआवबो दिनै बिथांखौ बै कार्बि आंलंनि रायजो राजाफ्रा, समाजा बेखौ एरख'खांबाय मा लांखावनो। बिनि उनाव अदालगुरि थाफैबाय। अदालगुरि थाफैनानै एनडिपिनि गेजेराव मोनसे खौसेथि गैयै जेंना सृष्टि खालामग्रायाबो दिनै बे सन्जय स्वर्गियारिनो खालामदों। बिथाङा आफादाव थानानै आफादनि मोजां माब्लाबा खामानि मावासै। बिथाङा सम सम बुंबोबाय थायोमोन, बर'फ्रा जुदि रायजो मोननांगौब्ला आंनि ब्रेनखौ खौथि खौथि थाखा होनानै बाय, अब्लासो बर'फ्रा रायजो मोनगोन होनबाय थाग्रा सासे मानसि। बेबायदि मानसिया दिनै एनडिपिनि लिडार जाफैदों। आरो बेबायदि एनडिपिनि लिडारा जेराव थागोन, एनडिपियाबो धंस' जागोन। दिनै बिथाङा इउपिपिएलाव हाबहैबाय, इउपिपिएलावबो धंस' जागोन। आं दिनै बे नोंथांमोननि पर्टेल चेनेलजों आं बेखौ रोखा खालामनानै होदों। जेब्ला आन्दलन जादोंमोन, जों बिनि केरेक्टारखौ स्पस्त मिथिबोदों। जेब्ला आन्दलन जादोंमोन, बे आन्दलनाव दुलाराय बर' फरायसा आफादजों खौसेयै सोमावसारनायनि बाथ्राखौ आंनो स्टार्ट खालामदों आरो खौसेयै सोमावसारनायनि हाबाफारिखौ आंनो मावजेनदों। जेब्ला आङो एबसुजों थानानै सोमावसारबाय, बेखिनि समाव बै सन्जय स्वर्गियारियानो बारे बारे बुंदों, बे एबसु जाहैबाय, बेयो गामसा गानहैबाय, बेखौ जों फोथायनो हाला। बिथाङा ओरैबायदि गाज्रि मोनोमोन एबसुखौ, प्रमद बर'खौ। बेबायदि मानसिया दिनै जेबो राहा गैयियाव प्रमद बर'जों लोगो जाहैबाय। जेब्ला बिथाङा प्रमद बर'जों लोगो जाहैबाय, बेखिनि समनिफ्राय ओरैबायदि लोगो जाबाय बिथाङा। बे सानैनि गेजेराव गोबां प्लान बायदिसिना खालामनायनि थाखायनो एनडिपिनि सासे गागि प्रेसिडेन्ट जाबोबाय थानाय धीरेन बर'खौ एक्सपेल खालामनायनि कनस्पिरेसियाबो बिनिफ्रायनो स्टार्ट जादों होननानै आं बेखौ रोखायै दिनै नोंथांमोननि सिगाङाव बुंबाय। गथिखे बेबायदि मानसिया दिनै आरोबाव जि समाव इमप्लिमेन्टेसन जानांगौ, बेखिनि समाव बिथांमोना बायदिसिना खोथा बुंनानै। बेखौ फेलें खालामनायनि बाथ्रा बुंदों। बिथाङा बे इसुखौ इउपिपिएलजों थानानैसो, इउपिपिएलखौ सापर्ट खालामनानै पावाराव फैनानैसो जों इमप्लिमेन्ट खालामगोन होननाय बाथ्राया बेयो आरोबाव गिथाव बाथावसिन। इलेक्सन जानायनि उनाव इउपिपिएलआव पावाराव फैनो हागोन ना हाया, बेनो बिराद गिदिर मोनसे बाथ्रा जानानै फैबाय। पावाराव फैगोन इउपिपिएलआ, जोंथ' नुहुरथाराखै। आरो पावाराव फैनायखौ नेनानै एनडिएफबिनि क्लजेसफोरखौ मावफुंनायनिफ्राय जोङो नेनानै थानांगौ, बेफोर माब्लाबाबो जाया। बेनिखायनो जों दिनै खावलायदों, बे मोनसे क'र्डिनेसनाव एनडिएफबिनि गासैबो सोद्रोमाफ्रा दिनै ज' जानांगौ। काडार लिस्टफोरखौ साबमिट खालामजोबनो होदों। जोंहा माखासे जोंजों लोगोसे मावबोबाय थानाय केडार नङै मिलिसिया मानसिफोरनि नामफोरखौ कालेकसन खालामनानै गथायनो होदों। आरो दिनै बेबायदि मोनसे एमअएसनि गेजेरजों गासैबो बे मोनसे लाइभलिहुड मिसननि गेजेरजों गासैखौबो मोनहोनायनि दिनै जों खामानिखौ मावबाय थादों। बेफोर बाथ्राखौ मावफुंनो थाखायनो बेबायदि मोनसे क'अर्डिनेसन कमिटिखौ जोंनो नांगौ आरो बेयो बेजों जों खामानिखौ मावफुंनो हागोन होननानै आं फोथायनाय दङ। बिटिआर एकर्डखौ मावफुंनोब्ला इउपिपिएलनि सरखार फैथारनांगोन होननानै इउपिपिएलआ बुंबाय थादों। दा नोंथांमोननि बेलायाव बेयो माबायदि? मोजां जादों। बे सोंथिनि फिननायखौ होनायनि सिगां आं मोनसे बाथ्राखौ क्लियार होनो लुबैदों। बेनो जाबाय मा, बिटिआर सुक्तियाथ' जाबाय। दा बे सुक्तिखौ जों दिनै इमप्लिमेन्ट खालामनो हागोन ना हाया, बेवहाय गोबां सोंथि सिखारदों। मानो होननानै बुङोब्ला बिटिआर सुक्ति जानायनि सिगां सिगां आसाम सरकारनि केबिनेटआव बे अनुमदन जानानै थाङाखै। मोनसे एमअएसआ, मोनसे सुक्तिया जिखुनु केबिनेट नङाब्ला पार्लामेन्टनिफ्राय अनुमदन लानो गोनां जायो आरो स्पेसियेलि आसाम केबिनेटनिफ्राय बे सुक्तिखौ खालामनायनि रिकमेन्ड थानायमोनब्ला मोनसे संबिजिदारि कम्पालसन थागौमोन। दा बेवहाय जोंहा मोनसे सोंथि सिखारदों, जि सुक्तिया आसाम सरकारनि केबिनेटनि नट गैया, बियो बोरै थांनानै दिल्लीयाव 2/3 मेजरिटिनि गोहो लानानै माबोरै इमप्लिमेन्टेसन जागोन? बेनिखायनो जों सानदों आरो बेखौ जोङो सन्देह दङ जे बियो इमप्लिमेन्ट जागोन ना जाया। बेबायदि मोनसे गोनो गोथो दिनै थासारि दङ। अब्लाबो बे बिटिआरखौ जेरैखि जाया इमप्लिमेन्ट खालामनायनि दायथ'खौ जोंनो लानांगोन। प्रमद बर'आ इउपिपिएलआव थानानै पावाराव फैयोब्ला बिथाङाबो खालामनांगोन आरो फारसेथिं बिपिएफ सरकाराबो सरकाराव फैनो हायोब्ला बिपिएफआबो बेखौ इमप्लिमेन्ट खालामगोन। मानो होननानै बुङोब्ला बे बिपिएफआव दिनै सिगनेटरिफ्रा दिनै साथाम सिगनेटरिया दिनै दंखायो आरो बे इमप्लिमेन्टखौ, बे एकर्डनि इमप्लिमेन्टेसनखौ जों पावाराव फैयोब्ला दायथ'खौ जों लागोन। दा बाथ्राया जाबाय मा, प्रमद बर'आ सो इउपिपिएलआव थानानै पावाराव फैनानै इमप्लिमेन्ट खालामनो हागोन होननाया बेयो मोनसे राजखान्थियारि बिथिं। बिथांनि मथेब्ला बे एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनो गावल'सो हायो, इउपिपिएलआवसो हायो, गुबुना रावबो हाया, बेबादि होननोसो दिनै बुंनानैसो दिनै पाब्लिकफोरखौ मोनसे गोनो गोथो आरोबाव खालामनो नागिरदों। दा बियो दिनै प्रमान जादों। दा बेयो एकर्डआ जोंनि आन्दाजाव बेखौ इमप्लिमेन्ट खालामनोब्ला सरकाराव फैग्रोथारनांगोन आरो दिनै बे सरकारखौ दिनै बिपिएफआनो जिहेथु दानो हागोन, जोंहा फोथायनाया बारा जाबाय जे जोंनो बे इमप्लिमेन्टेसन खामानिखौ जोंनो मावनो हागोन। रायजो राजाफ्रा बेखौ नेनानै थानो हायो।